खुनुंखा मैडम नो तेजिन बुबा गरान खुनुंखा ते सारा त्रिपुरानि कुंथाई बारा जिनि तिप्रा सारुनबो 10 तारिख डिसेम्बर तिनि ह्यूमन राइट्स डे दंमोन कबै कथारबाय ह्यूमन राइट्स डे पालायनाय हुनै जों दिनै अबा 16 तारिख तिमनि जागाव जे जागाव जिनिनो जाखौ जिनिनो बसै तिप्रा मथायनि दंनाय राव टीपीएफ नि ऊपर याक सालमनि आबो टीपीएफ नो ताकिरिदि पाताल कोना नो ताकिरिदि किन्तु जे नों बिसासागै खुनै दंमोन मथायनो सुमा किरिनाय सालसा उमतायसिनानो बिचार फुनुनाय फियाबातिनि जों खाथुक सा दिनै बुखुक जोंनो माखा हा दखानि सामु थांनाय हुइ थांनामोन दिनै बोसा दिनै साखु बरफ दिनै पाताल कोनानि ऊपर बुखुक सित्रा तमुं सित्रा बने काया स्नागै सबलायखा ककुरि बता निर्नि नजर होने कलाई थांखा फियाबा जों सिनि फ्यूचाराव जों वासवानि बाथा जेकुनो बरफ दफा हा दफानि सामु थांनानै फैखानखे जे तिप्रा मथारंनि तमुं बायले ते तिप्राव हा दफानि सामु थांनाय फायरा फटक आं लुबैया हनिबाङै सारा त्रिपुरानि बार'रना कलकातानि मोसौ सोबाबो लीगल खालायदों सोबाबो आनलीगल खालायदों बुनासिं जतनो आम जबुइ नायगै कबै कथारबायखे याका सेलायखान्थि जानाय उमफै एकाडेमि व जेगस नां इंथांमोन आ जागाव थांनाय रनो बखाबो तारसन मुक्ति खालायजाक दानि हुमाले जों पीसफुली खालायफैमानि जागा 7 बोसोर जरा जों खालायफैमानि जराव 2014 नि 30 तारिख जों जों आसाय फैमानि परे वन लीडर वन कम्युनिटी जों फैमानि कोइनो याक तासि सारि जे वायलेशन नि जिनिस जों मसमा खालायजामोन जिनि बुखुक जों बरं गोनां पाराव बुनानि नेतृत्व जों बन उखलाव जों याका सै दंमोन आ याकानि मथे जों हने जों कोइबे बुलाया फियाबा जों तिसाइ रहमानि बरफ दिनै जोंनो बुद रगुइ ईएम सुनाय रहका सीएम सुनाय रहका एमडीसी सुनाय रहका किन्तु दिनै बो पाताल कोनानि बुसुखे बासा माने जे निराव रियल घोषणा न उल्टा के फुनुमानि अबस्थाया दानि हुमाले निराव सरकारल दंगै सरकारनि फाबाय मानै दिनै सेरो आसगै निराव जोंनो हानां बिनां खालायखा कबैनो दालाल फुनुखा दालालनो कबैखौ फुनुमानि आबले ईश्वर सासला जों बांलादेश इन हुमान जागाले निराव दानि जादायांखा बनो पैसा सिंनो आरो जवाब नायगो जे रायजा सायासिका हाय फायनाय वो हाबो दंफायगै जोंनो दंस खालायगोनि थां दंमानि न राखौगोनि बांगै जों जे खालाय दंमानि आबनो तिप्रा मसा संसार जायो मोननो जों वाना बायमालिया निनि ये तिप्रा मथा मोजांनाय र टीपीएफ नि ऊपर याक सकमानि बुमानि तकमानि बरफ चलायनो दं बनोसै टीपीएफ सबसे दुख नंगौ प्रोग्राम पाइगैबो जागा जागावनो बरफ बुफिका टफिका एरम जे बुखा बुरैनो पर्यन्त याकालिया बरा सदरके बुखा बसि टीपीएफ नि बुखागो सा मुक्ति किन्तु तिनि नों टीपीएफ नि प्रोग्राम फाइगै मा कामानि आबो टीपीएफ नि देसाया ना तिप्रा मथान देसाया लुकुराव निरो फिसा खोनाबाय जादों दिनै बुबागरा टीपीएफ संमिसिन खाय दमा जागा फाइगै जे मक्ति माखि खालाय फैमानि दफा बाय दफा बुलाय दंहा हाकला सालायलिया हनै मुफाय मानिसि फियाबा दिनै आं कायसा एग्जाम्पल मा सासिनाय जे आनि नुखुंगो आं कतां के दंमानि जराव आनि नुखुंबाय कप साबलाय दंमानि जागाव जे कुनो बरफ फाइगै
butok umpai kangke unok ni borok hai pudak de ma tongnai mon kisara sara sirpara ni kungthai bara ro wa soglang thang mon ang sajago sini kongke omasi nini ungkologo dati gi phagi tongui nang ta phai do ora phai get out from here mui tong sasi borok thangi phai tongu nini bas kang se tawani nai tongko kintu nono lasiro nai nono karo nai nini mothas karo tipiap song nono karo ya tipiap song ba bujak tongmani joraba dokong tongmani joraba puila bubagara nang jobab mar nai nini tipra motha song sungno tani yakti shakha bono samani bangsi nono ta hapai kodi madam tumahu madam na sung homni pare nang hapai di nang dopha nina aro jasogula borok phaimani kabang ko borok phaibe tini bubagara hin tongmani borok kisuta borok tong jotono huya kisuta borok khanya tungu botorno naitobui mothani kari ro khangke si sing kasamangani dige thangnai keba nang mothani karelia bundabar je khlagi tong khangke le sing kuno samay ko thai mangla ko phe orosi rangsap tibrani takute bukuk samusung tipiap ngi masaklai mani mche sing noitani sini jompui dibi sono sini hate do phana hamjagai tongnai ro aro pendel sanani thangkha aro jagao sini takuk bukuk songnu je tipramo tha khai tongnai song sini jompui ni hate do phana hamjagai tipiap khai tongnai song pendel sanai songno jara bugui togui aroni roi roho baikha haifano sini TPF ni samung loa jijagba koila sohor ni Kamalpur ni Ambasani trenti phainai ro boro jirani rail station nukhagoi jamatoi gari auto baike phai khomun nungo nukha paikangke aroni sini tipramo tha khainai ro boro job tonono gari o khorsa na sungoi bu to khaiye haike sung nuk laikha pendel tangmano tok mani simia je sung gari reserve na laye hate do phana hamjak nai ro keba TPF khaya wan sabu tongu thuruk sabu tongu sini tipra sabu tongu boro gari chalo gisa janai boro business khainai borni gari no point to si tokru bai sigu je sini TPF ni gari phainai praine tokru jakla bubagra TPF le kogna nai ba hi TPF no koi phai jamani tipramo tha kogna ya khelo no TPF ni program phai koi phai jamani hani bangine TPF de bubagra no karo na tipramo tha de bubagra no karo omono sung sithai sini bubagra phai bo sini pendel to tangja krikha sini gari sakao gari sanagai sung human rights de palai mani gari saka sagai no joto no mangpli nukja bo pila safai ka gedo hafai pro हमने माफी मांगने के लिए आया हूं तो मानी TPF नि प्रोग्राम मो TPF नो माफी सानी फाई माने माफ सानी फाई माने ने तिप्रामो थासंग आसर याक बुगुई तंगुई याक सगुई तंगुई फानो नो याक तार बायजादी हाय नि बो TPF नो सी माफी सानी फाई अरन आंगु बाग्रा नो कोया नि मुसुगु जे TPF नो नु माफ सामा बायनिया निनि तिप्रामो थानो सिनों बुजक दी निनि तिप्रामो थानि थानसानो सी नों कैसा कबुई बरक सनामदी TPF नि बुबाग्रानो अलरेडी नो हमजागै तंग फायो लाई थांजाक सालगो मुतो खाइने बेजादी तैबो बुबाग्रा तमाही सा कोई भी वहां से मारना है तो बुबाग्रा को पहले मारिए वहां से आयंगनि और गुरुबो तंगाया आयंग गुरुबो तंगुई कखनाय रो बतल बाय कखनाय रो इथाबे कखनाय रो मसी बोसाई दंगु हानि बांगिनो तिप्रामो था कोई भी वहां से मारना है तो पहले हमको मारिए हनै सिनी न्यूज चैनल नुकजागै तंबायो TPF को मारना है तो बुबाग्रो पहले मारो नि बुबक साग पाताल का प्रोग्राम जब तक रहेगा तब तक हम बैठा रहेगा जे तिप्रामो था संग TPF नि प्रोग्राम पाया सा बुसिनाय तकसिनाय हि तंग खांखेलाय बनो बुरोया खागि आं आसोगै तंनाय हायनि कक सामानिबो जोंनुखा
टीपीएफ का प्रोग्राम खत्म होने के बाद गौर पोषने तक तिप्रामोथा कोई भी टीपीएफ को हाथ मत लगाओ। उसको हाथ लगाने हो तो हमको हाथ लगाओ। जों टीपीएफ नि सामों तांनाय दंजामानि जों सुप्रिम कोर्ट निनि थानि जों लेसा फैसाबो नालाय जाया बुबाग्रा हाइफानो जों ताक्सा जरातै जों सुप्रिम कोर्ट नि केस कायथानो जों चालौलाय दंजा ताकफानो एनआरसी नि हेरिं फैहाके जोंनि रांसाक टिप्रा हानि हातै दखानो हामजानाय ताखौ बुखुग्राव जों न लेसा लेसाखौ फैसा रगै फानो जों एक फैसा बै फानो जों 1 लाख कारनाय 2 लाख कारनाय कोटि कोटि कारगै जों जोंनि हातै दखानो जों रखा खायनाय जों टीपीएफ अंगै बुबाग्रानि सामसे जों तां दंगो 12 लाख टिप्रा 12 दफा सना आं खुनुमै सागो जों टीपीएफ अंगै 12 लाख टिप्रा 12 दफानि बाङैसि जों सामु ताङै दंगो ताक फानो जे जागाव टिप्रामो थागोबां जे जागाव टीपीएफ कम आ जागा टीपीएफ नो सिगि सकराव थायै नखुक सोबायै ताक जरातै नग थुरया नग तंरया खाय तंमानि जों खबर कक्तु माइ दंगो हामबो बुबाग्राना आं कयनाय अमतिरनो तै दुलै नों नायसमै नायदि नों नायि नायदि कबिसि कप्लाय खाय बुबाग्रा टीपीएफ नि गेदानि हो तामनि काना नांखा आबनो गुसुं सिनानि दरकार तामनि हिनबा बुबाग्रा टीपीएफ नि ऊपर से टिप्रा मोथारो बुबाग्रानि मोथारो हामला खायमानि सप्रमान तैगिसि बुबाग्रा कक नारि माइनि अंगै तिनि टीपीएफ नि गेदारिंगो बो टीपीएफ नि थानि नाकार सानै सिमाकावो आबनो बिसा सेरि नायना दरकार फियाबा ताबो फानुसि बुबाग्रानि मक्तै तामनि कलाय खाबनो सेरियागै टीपीएफ न सिब्लेन खायबि दंसि कखे हायसि टीपीएफ नि थै कलायमानो के नुगलिया बुबाग्रा टीपीएफ नि उपरो हामला खायगि बो साया सामुतांगै नाकार मासामानो सानै मुक्ति माकलायमानो जत्तो नुपायखा फियाबा बुबाग्रानि मक्तै मागनां थांखा तामनि होनबाबो बुबाग्रा जे टिप्रा सिरै मानियानि बाङै काबमानि ताबो पजन्तु बुबाग्रानि मक्तै कलायमानो केबो रमैना माया टीपीएफ नि उपरो अत्याचार सप्रमा ताक बुथागियाखौ फिया टीपीएफ नि थै कलायमानि मागनां थांलिया हायं गोनांगै संसार गोनांगै टीपीएफ नि थैनो जत साइमानखा वानसुकदि साबुसाया टिप्रासा रलागि केबनि लाभ गरै टीपीएफ 7 years जरातै हादुफानो फियोगानि बांगै टिप्रासानो बुबाग्रानि अस्तित्व न नारगानि बांगै टीपीएफ सभा खायदंगो तिनि टिप्रासानो बुलाय हनै टिप्रामाथनो याक सब हनै बुबाग्रानि मुक्ति खिखलाय हनै तिनि ब्लेम खायदंनाय रंनो आं सुंनामु सुंगु बुबाग्रानो हामजात तंखे बुबाग्रानि मानसमानो नारना मुसुखे तिनि टीपीएफ नि उपरो चप्रमानि न